खुलुमबाय। जों दिनै नैबे खुंग्रिं PCDC आव सानथामनि हाबाफारि जोङो लादों। बे हाबाफारियानो जाबाय प्रभिसन अफ चाइल्ड मेरिज, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय। बेखौ जोङो सानथामनि हाबाफारि लादों आरो दिनै नैथि सान। दा बे सानाव जोङो काजलगाव SIPRD निफ्राय जोङो फैदों। दा बेवहाय जोङो फैनानै जोङो मोनदांदों जे दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर आरो समाज सिबियारि जायफोर आइजोफोर, बिथांमोना फैनानै दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव नुजाथिफैदों। आरो जों बेजोंनो फोसावनो नागिरदों जे जोंनि समाजाव जानाय जे उन्दै बैसोआव हाबा जानाय, जों बेखौ बोरै फोजोबनो हायो। बिनि थाखाय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्ट मोननैखौ मोनफ्रोमबो PCDC आवनो जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन। आरो बेजों लोगोसे आङो बुंनो सानबावदों जे दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव जेसेबांनाखि फैनो गोनां आइजोफोर दङ, बिथांमोना फैनानै जोंनि जे मिटिं बा ट्रेनिं, बे ट्रेनिंखौ हेफाजाब होफैबाय। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो नैबे रादाबनि गेजेरजों आङो साबायखर बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय। गोजोन्थों। ओरैनो नोंथांमोननि रिपर्टफ्राव दङ नामा, गामि ओनसोलफोराव माखासे बेबायदिनो चाइल्ड मेरेजनि रेटआ एसे बारा जानायफोर? बेखौथ' जोङो थांनाय बाराव आसाम सरकारा मोनसे गामियाव BDB सेक्रेटारिफोरनि मोनसे मेसेज हरदोंमोन, नोंथांमोननि गामियाव सोरबाफोर जुदि चाइल्ड मेरिज दङब्ला जाहाथे थानायाव हरो। बेखौ BDB सेक्रेटारिफ्रा सोरबाया गोसो होनानै मावदों, सोरबाया गोसो होनानै मावाखै। गथिखे मोनफ्रोमबो गामियावनो बियो थानो हागौ बा हाया, आं बेखौ बांद्राय नोजोर लायाखै। थ' थानो हागौ, आं बेखौ सानदों। दा बेवहाय जोङो बिनि अनगायैबो जोंनियाव मा होनो, बे उन्दै बैसोआव हाबा जानाया जेरैखि जाया जोंनि समाजाव जोबनांगौ। बेखौ नोजोर लानानै जोङो दिनैनि बे खुंग्रिं PCDC आव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै आइजोफोरखौ जोङो ट्रेनिं होदों, बेखिनि। माखासे समावहाय बैफोरबायदि गोथौ जायगाफोरावहाय नै बेबायदि जिथुनाखि एवारनेस, बियो सहैस'वा। स' उननि समाव बैसोरबायदि जायगाफोरावहाय सहैनानै बेबायदि एवारनेस होनो थाखाय नोंथांमोना माबायदि खामानि मावनो सानो? बेयो मोनसे गभर्नमेन्ट इनस्टिटिउसननिफ्राय जोङो फैदों, SIPRD। बेनि उनाव जों मोनसे SIPRD आ मोनसे ट्रेनिं इउनिट। बिनि सिगाङाव PNRD दंमोन। दा PNRD निनो मोनसे ट्रेनिं इउनिट हिसाबै काजलगावआव मोनसे एक्सटेन्ड अफिस दङ, बेयो जाहैबाय SIPRD। दा बिनि थ्रुयै मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट अफिसावनो जिखुनु जों PCDC level, बे PCDC level अफिसाव जोङो नैबे ट्रेनिंखौ जोङो लालांबाय थागोन। आरो मोनफ्रोमबो गामियाव दिनैनि जे नैबे रादाबनि गेजेरजों जोङो बेखौनो फोसावनो नागिरदों जे जायफोरनाखि नैबे रादाबखौ नायगिरि, बिथांमोना दिनैनि जे हाबाफारि प्रहिबिसन अफ चाइल्ड मेरिज, बेखौ जाहाथे गोसोआव लायो आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जेरैखि जाया जोङो फोजोबनो जोङो सेस्था लायो। बेखौनो आङो नैबे रादाबनि गेजेरजों आङो फोरमायहरनाय जाबाय। নমস্কাৰ। আমি আমাৰ পঞ্চায়ত আৰু গ্ৰাম উন্নয়ন প্ৰতিষ্ঠানৰ SIPRD, State Institute of Panchayat and Rural ডেভেলপমেণ্টৰ পৰা আমি তিনিদিনীয়া প্ৰশিক্ষণ ইয়াতে পাতিছোঁ খুংৰিং VCDC ত। আজি এই অনুষ্ঠানটোৰ মূল উদ্দেশ্য হ'ল প্ৰহিবিটেশ্যন অফ চাইল্ড মেৰিজ। আমি চাইল্ড মেৰিজটো আমি কেনেকৈ সমাজৰ পৰা নিঃশ্বাস কৰিব বা বাধা দি আঁতৰাব পাৰোঁ। আৰু সেইকাৰণে আমি ইয়াতে প্ৰথম আমাৰ আজি দুদিনীয়া ট্ৰেইনিং, আজি 2 নম্বৰ দিন ট্ৰেইনিঙৰ। আৰু ইয়াৰ পিছত আমি আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ গোটেইবিলাক VCDC তে এনেকুৱা ধৰণৰ ট্ৰেইনিং আগবঢ়াম। চিৰাঙৰ পিছত আমি কোকৰাঝাৰতো এইটো আগবঢ়োৱা হ'ব, যাতে আমাৰ সমাজখনক আমি সংস্কাৰ কৰিবৰ কাৰণে যিটো আমাৰ বেয়া প্ৰথা বা হেৰি প্ৰথা, চাইল্ড মেৰেজ প্ৰথাটো চলি আছে, সেইটো বন্ধ কৰিবৰ কাৰণে এইটো ৰাজ্যিক অসম চৰকাৰৰ পৰা এইটো পদক্ষেপ লোৱা হৈছে। পাৰ্টিচিপেণ্টছৰ ৰেচপন্স কেনেকৈ পাইছে? পাৰ্টিচিপেণ্টছৰ ৰেচপন্স খুব ভাল। আমাৰ বেচিকেলি আমাৰ আজি এই SHG মহিলাসকল আহিছে, VO আহিছে, VCDC member আহিছে, আমাৰ চেয়াৰমেন আছে, আমাৰ বাকী গোটেই যিখিনি আমাৰ গাঁৱৰ যিখিনি মেইন মানুহ, তেখেতসকল গোটেইবিলাকে আহিছে, আহি আমাৰ এই ট্ৰেইনিংখন অংশগ্ৰহণ কৰিছে। সেই ট্ৰেইনিঙৰ যোগেদি কেনেকৈ মেছেজ আনিব পাৰিব বুলি ভাবে আপোনালোকে? এই ট্ৰেইনিঙৰ দ্বাৰা যেতিয়া আমাৰ গাঁৱৰ গতিকে কি? অঁ হয়, এই ট্ৰেইনিঙৰ দ্বাৰা আমাৰ যিহেতুকে গাঁৱৰ মানুহখিনি যদি আমাৰ সজাগতাটো আহি যায়, এই আজি গোটেইবিলাক মহিলাই একগোট হৈছে। এইখিনি কথাই যদি গাঁৱৰ মানুহবিলাক সজাগতা কৰে, নিশ্চয় আমি ভাবিম যে আমি আমাৰ উদ্দেশ্যৰ অলপ হ'লেও আমি আগবাঢ়িব পাৰিম বুলি।